말씀 부스칼라라마 가만히 볼 고도 지부당 칼라. 나이 잘나마 잘나마 예파 그장네 하쿠다구 시카자 이놈아 그장네 부터라오 예 흠발에 그장네 옹컴부다 자서이 자야범 뭔지 아블라 말에 호네 판타워 카마니 먹었으느 판타우닉스 조합이 되는거 그 크리만스로 강나나이 코로슬라난 포이 그장부터 잘람라 잘람라 칸을 신랍에 타나 지킬 코봇 무소자 허베비미야 라브 문에 무신을 헛 만치프라 보이브 샤크릴로 아줌사니 까시브 샤크릴로 아줌나니 아바드 모아봐 저르마오네 후작은 왜 샤크릴로 아줌 카만도 폴리스로 라즘나니 아바다리 귀엽라 저르마오네 후작은 미실래 하 이제 그 타오 강발랑 로 알루나룽 인양 알루 아야루 스카라키나말이 빌레다부 에 그야비여 바자라우스 탕등 다수 포자나는 티노당 하마트문 에 농아바지 에이 이강네 시슬랑 비둥랑 로라이낭 에바지 노디야 이바지 당시형 네 아우 헬레나 가야돼 누가 누나게 하자 그 너 고르세 당 뭐이 보나시니 당 안가장 버터라고 계승 속느바유 너는 아울루리 흰자오 말라이 흰자오프라 글름 버터 그장 버터 계승 속느무나블라 누구 갈치랑나 그래 능나 마바 보원증 실라이니 빠야바 마트 신이 마바 하피 알루호 카마니 마오호 마오호 포타이니 샹크나 마크브라 비 헬리나라 그다우 서라울라이 마 그럽그럽 비누아비 비누아비 우리 상상라베 아르마바 모나고라니 비디니 부르잖아 부자 이시브레스코는 허 아유 마바지 헨저올리 비프르 마시 부르벅 헨저빌레 마라이비게 세노바 송아비 하마바 모원증네 베 헨저완 토지니 카마니 침페라 침페라 마브리 잡잡잡잡잡 카마니 침베타 금바 아 소리엣 문비암 산손나 학창 마자등빌레 베 샤라 판타오니 타카니 자등당 예, 도비 판타워는 샤라 가족 하마니 모플라 포이바이 물보카 가오 모우 치바지 앙하세 힌조주 낭피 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 틴자바이 타바이 하치 로 샤라호 혼차 사카니 이시 무장 룽흐흐나니 가오 호보 무장 자오이낭 하치 자바이 리비 아하세 치풋라 좀시 흐샤 나가라 흐나니 아람시 판타고 토가이드라 흐샹 아우 판타오 너노 탕후동 남아봐라 예 농오 타카양 노비자 라카양 어? 자가시 나파응부 이파네 작은데 아차 판타오 폰서 사가동물리 이시시 라인시나마 라인시 라인 라야블라 토 흠발라이 이파 이파 라이지니 토 네, 렁나흐, 렁발,
बेबायदि दै गुसुखौबो सम सम लोंनांगौलै बाराल' लोंनाङा लोंगोर नों साला नोंखौ लोंहोनानै दिनै जावहरगोन आं दे लोंना हो फंबाय औ आच्छा फंबाय लोगो मोनसे खोथा थारमानो हो नोंनाव सामफ्रामबो बे आंनि उसुं खाथियाव खामानि मावफैबाय थानाया बारा साबजानाय बादि मोनाखै बादि मोन्दों आरोखि आं मा जानो मानो ओरैबादि जाबाय फंबाय नों सामफ्रामबो फुङाव खामानि मावफैबाय थानायखौ नुनानैनो आंना हिन्जावा थाब थाब फोजाबाय थाग्रा जाबायलै खामानि मावनो थिनबाय थाग्रा जाबाय हाबादा नोंनासो समस्या जालायबाय होमबा माथो फंबाय नोङो अन्नानै बेबादि फुङाव खामानि दा मावफैसै आरो मानि आंहा उन्दुनाया थोआ लोमा जायो गोजां बोथोरखाय आरोखि आं बारा साबजाबाय थानाय मोनाखै नोंनि बे फुङाव फैनानै आंनि नसुं सेराव खामानि मावफैबाय थानायखौ बेथ' दा गाव बुंनायाव होनाबानो हेबखासिगोन जा बुङो औ औ होनथारसैलां औ आदा औ जाबायलै फंबाय थौ हांसोलै जाबाय बियो दै सेन्देलाबो दाय फंबाय नोङो नोङो आंनि उसुं सेराव खामानि दामाव फैथारसै गोसोआव ला मावला आदा औ आं मावला माथा नोंहा जुदि समस्या जादों माथा मावमोना जोंनि दामाव आंहा नमबाय बाय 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 दाबो दै गोसोआव ला साला सुवा दा गावाथ' अलसिया नालाय बिजौ दा मालाय मावनायखौ दा होदों बे साला सुवा दा जाला खारबि ला खारबि जमसिया ओइ बाय हेलेना बाय हेलेना सार बाय खबरदार बेलेगखौ नोंलाय बनसिनो थिननाया बिदि सोलोंनानै फैदों नोङो जाफै नों फिसाखौ मानसिया गावनि फिसाखौ जायो है मोजां बोथोरबो मोजां गावनि फिसौ गाज्रि गुज्रि मुगै सुगै हाग्लाबो जाया फिसो जानो थिनलायबो जाया माथो आं जाया खोथायाथ' उल्था उल्था बाय मा उल्था उल्था नोंलाय हा खबरदार मुलुगाव फाग्ला जाबाय फाग्ला जाबाय ओइ बाबा मा सोबदोंलै नोंसोरा हाबाथ' बिदि सोबनो जों सोबनायखौलाय मानो नांगौब्रा गावनो जौ फाग्ला आरो मालायखौसो बुजायनो फैदों बेयाव मुलुगाव फाग्ला जाबाय फाग्ला जाबाय ओइ फान्थाव मा सोरां थाबनो मोनै खामानि मावलाबाय थालायखाब्रांला उफाय गैयालै थाखा फैसा गैयिनो सिख्लाफोरजों नायसंजाथारला साख्रि गैया बाख्रि गैयानो थोब जाम्बा साख्रि नांलायगौ नामा आंनावलाय साख्रि दं नोंबा जेखौ आं मा फरमुलाजों लाबोदों नों खोनासं नामा हेलौ नानि दे नै थांगासिनो बारा गैला थारमानि आंनि कारखौ आङो ड्राइभारखौ आङो वाश खालामहैहोदोंमोन नालाय एसे लेट जादों जेबो नङा दे थांगासिनो औ दे थाबाय थाथ' बावनो औ दे होमबा जाबाय दानाबा बे आला खनाबा गारिया दंना गैया खम जाल्ला जानोसै बियो सिख्ला लोगो हमहैनांगौआ र' फन बुनायनां हेलौ आलाखौ भाइ आच्छा बे नोंनि गारिया दंना गैयाब्रा आंनो नांथगौमोनलै नंग' है जेबो नङा नोंबा जेखौसो लोगो हमहैनो नागिरदां मानो थाङा जानांगौब्रा बाह्रा होगोनलै बाह्रा
नों आं जेखौ होनो बेखौ दा मानिनानै थाबा जाबाय थाब फै लांनांगौ आं बिदि फै उफ माथो गोसासो दुब दुदु मावजोबबायब्रा मा जाखो Alakum, kalay dito. Hindi na nga. Mane tayo pagubo sa buwan ng lay. Ay, may driver ang lirikam na kung makay. Gari, finyan ng maba. Lay na tanong din ay dung. Ang kailit na dung. Nung na batay sop sumay lit ka. Nung halang ko sop sumay lit nung batay kayo. Unpray, malalang na hagan ng ang kong. Salah surat tak? Kali ku gaun ni nanti cinta ikhnan aku berapa bilai? Macam dah buat ya salah. Hai mabu nek jawab. Angku sudah dapat ikhnan aku berapa bilai? Saya lebih jeng. Langgeng mana? Angge business mabu nalar. Cint langgeng kui larang. Beku panjang pun habanen. Nengku langgeng. Tukai basu. Mac tukai lapan aku. Sambil sambil lagi. An tukai lapan wa. Tuk tangsi. Tuk. Kemudian mengajar formula bahasa ni, lupa nak lawat apa nombor jitu. Mana?